दायो दंफैयो जों गामियाव आङो जों गामिनि बाथौ मन्दिराव दंफैयो दिनै 1 तारिख बिनिनो माने जों गामिया गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बोराय बोसोरखौ बिदाय हरनायजों लोब्बा लानानै दिनै रायजोनि मन्दिरावनो आर'ज लानायजों लोगोसे बिदिनो गेदेरखौ सन्मान लानाय आरो उन्दैखौ मान होनाय बेनि हाबाफारि लादों जोंनि गगामुगनि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय 3 नं धनस्रिपुर गामिया आं बेयाव अलरेडि मोनफैबाय माखासे दायो आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिबाय दङ बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो दासो जास्ट मोनफैखादों ओरैजाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय ओमफ्राय दायो आर'ज गाबखांनायनि उनाव गेदेरखौ सन्मान लानाय आरो उन्दैखौ मान होनाय बे हाबाफारि दंबायो ओमफ्राय बेखौनो एसे आं खोन्थालांसै दिनै जों गामिनि माखासे आर'ज गाबनायनि सुरफोर आरो माबायदि गाबनाय बेफोरखौबो एसे खोन्थालांसै आरो जों गामिनि माखासे नेम निथिफोरखौबो एसे खोन्थालांसै आङो माबायदि थौदो लोगोफोर बिदिबा जों बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो दायो चलो लेट्स गो दायो एसे आर'ज गाबनायखौ खोन्थाग्रोनोसै आं फार्स्ट टाइम एबार आङो गामिनि माखासे मोसानाय बोराय बुरिजों आरो ज'है मोसानायखौ एसे खोन्थानोसै आङो नोंथांमोना आरो नायलांबाय थादो दिनै माने फार्स्ट 1 तारिखआव जोंना माने गामियैनो माने बोराय बुरि ज'यै मोसायो नालाय बेखौ जों एसे खोन्थानोसै 1 तारिखनिफ्राय आरो ना दहाय माने आर'ज गाबखांनायनिफ्राय जोङो एसे मागिबाय एसे बेखौ आं नोंथांमोन एसे खोन्थालांसै एसे नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने मा जायोहाय माने खुनु रिहार्सलनि जों खुनु खोथा गैया नालाय ओंखायनो माने इमान डिसिप्लिन जायाबो जानो हागौ नोंथांमोना नायदोंबा जुदि निस्सय गाज्रि मोनालासिनो थादो आरो अब्लाबो नों जायाखै माखै कमेन्टआव लिरनानै हरनाङा आं बेखौ माने नोंथांमोनाव गुरै खावलायखानाय थाबाय ठीक আছে लोगोफोर बिदिबा आं खोन्थालांसै आगा बैसागु फंबाय बैसागु दिनै ओपनिं ना दिनै ओपनिं लागाव फार्स्ट टाइम आं मेथाइखौ नायबाय Kamera बिथाङा लागासिनो नै र' खोना याव बोर जायो जानो बेलाय नै सासे मेंबाय खोमा नै
नुदोंना ओरैबायदि मोसादों जोंना गामिनिया नंगौ आंनि न' फैदों दा आरोना नैसिन न'आव आरो बि न'आव दायो जोङो मोसानायसिन न'आव लागौ थाम नं दनसिपुर गामिनि माने न'खर न'खर बैसागु मागिनाय माने मोसानाया भुल जानो हागौ नोंथांमोना माने कमेन्ट होनांगौनि जेबो बाथ्रा गैया आं सानो खावलायो नायनानै मथ'दे लाइक खालाम आरो शेयार खालाम आं माने जेसेबां हायो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना मथ'दे गाज्रि कमेन्ट दाहो दे लोगोफोर दै Besar lah kau. थाम नं दनसिपुर गामिनि बेस्ट सिंगार बिसोर सानैया बिसोर सानैया जाहैबाय माने जों गामिनि थाम नं दनसिपुर गामिनि बेस्ट सिफुं सुग्रा बेबो जाहैबाय हाबि दामग्रा बे जाहैबाय माने बेस्ट सुग्रा दामग्रा बे जाहैबाय माने बेखौहाय बेखौ माने जाबस्रिं बे जाहैबाय नै गिटारा बायदि दामनायखौ मिथिला आङो सेरजाखौ बायदि दामोना सेरजा दामनाय जादों ना Đây Juna Lagau Mabilai Lama thân Trời ơi Lagau Mấy biết Chú không biết Chú anh ơi Đây chú à